जे देखो नोंथांमोननि सिगाङावहाय लाइभ होनो होननानै फैदों आरोना नोंथांमोनाहाय लाइभ नायदोंबा दे आंजों जइन जाफैदो दसे जोंनि जागासिनो आरोना आसामसिम दैलि जालाहाय जागासिनो दं समावहाय एमथ' मामायानो दावखोना दंगासिनो दं जानानै मोनबेसे जायगायाव जादों होनबाथाय नै मोनसे मोननै मोनथाम मोनबा जायगायाव जादों आरोना नै वेस्ट बेंगलाव जादों तामिलनाडुआव जादों आसाम केरेला आरो पन्डिचेरियावहाय जादों आरोना ओमफ्राय जोङो दे आसामनि नायगोन आसामावहाय जों नायगोन जों गिबि गिबियावहाय जोङो बाक्सा क'क्राझारनिखौ नायनोसै क'क्राझार बिटिआरनिखौ नागिरगोन जोङो बिटिआरनिखौ बिटिआरावहाय जोंना बिपिएफ दोलोआहाय आवगायगारना दंगासिनो दङ आरो सेउलि महिलारि बिथाङा आवगायगारना दङ लरेन्स इस्लारि बिथाङा 12,000 भट मोननानै दङ 12,983 आरो सिउलि महिलारि बिथाङा बिपिएफनिफ्राय बिथाङा 8,660 मोननानै भट मोननानै दावखोनानै दङ कंग्रेसनिफ्राय दङ कंग्रेसआ दङ 1,891 जोंना आवगायनानै दङ स' दा जोङो बेहाय क'क्राझाराव नायोबा जोङो सिउलि महिलारि बिथांखौ जोङो आवगायनानै थानायखौ नुयो स' होमबा जोङो बाक्साखौ नायफैनोसैलाय एबार बाक्सा नायनोसै जोङो बाक्सानिखौ नायसै बाक्सायाव दङ बिपिएफ दोलोआनो आवगायग्रोनानै दङ आवगायना दङ बिपिएफआ आवगायना दङ जोंहा दा माने बाक्सायावहाय आवगायना दङ बिसोर बाक्सायाव बिपिएफ दोलोआ आवगायगारना दं बिथां मनेस्वर ब्रह्मआ बिथाङा बिपिएफनिफ्राय 30,000 भट मोननानै दावखोना दं 30,715 इउपिपिएलनिफ्राय राकेश ब्रह्म बिथाङा 11,460 मोननानै दावखोना दङ दोलो दावखोना दं आरोना आं जा गोबाव जाबायमोन आरोना बे चेनेलावहाय भिडिअ हगारिया ओमफ्राय दिनै लाइभ होबाय आङो थ' नोंथांमोना सापर्ट होबाय थाबानो जाबाय स' आं देखायगासिनो दङ बाक्सा थांबाय बावखुंग्रि बियाबनिखौ नायसै बावखुंग्रि बियाबावहाय सोरना दख'ना दङ बावखुंग्रि बियाबावहाय बिपिएफ दोलो
रुपन चन्द्र रय ओमफ्राय कंग्रेसनिफ्राय दङ सेफालि मार्क 9452 थार्ड नाम्बार दं प्रतिभा ब्रह्म इउपिपिएल 5278 थांसैलाय जोङो दा बावखुंग्रि थांबाय बरपेटा बरपेटायाव एजिपि is 40,000 बिजनि बिजेपिआव आवगायना दं इउपिपिएल आवगायना दंलायनै इउपिपिएल दावखोजोब्बाय कमल सिं नार्जारि बिफाङा दावखोना दं नै दावखोबाय अरुप कुमार दे बारा फारागनि नङा आरोना इउपिपिएलआ 7,000 जेनेबा 250सो बर्डआवहाय उनाव दं बिजेपिआ 250सो बर्डआवहाय उन जाना दङ इउपिपिएलआ दङ 7,808 आरो बिजेपि जाना दं अरुप कुमार दे बिथाङा 17,587 जाना दं होमबा दा जोंना बिजनियाव नायोबा इउपिपिएलआ दावखोफिनलायबाय दहाय गाहायावमोन आरोना दा दावखोफिनलायबाय इउपिपिएलआ जों बिजनियावहाय बङाइगाव एजिपि जों बिटिआरनिखौ नायगोन आरोना बिटिआरनिखौ बिश्वनाथावहाय सोरना आवगायना दङ बिजेपि आवगायना दङ बिश्वनाथावहाय बिजेपि आवगायना दं 39,000 दं कंग्रेसआ 24ल' गोबां फाराग दावखोना दंखायो गोबां गोजौ दंखायो धेमाजियाव बिजेपि आवगायना दं गोबां फारागावहाय गोगोम दावखोना दंखायो बिजेपिआ धेमाजियावहाय बिजेपिआ थांखागोन धेमाजियाव बिजेपिआ थांनांगौ गोबां गोजौआव दावखोना दंखायो दतमा राजकुमारा खम जाना दं इउपिपिएल खम जाना दं बेनो बे 26,000 जाना दं रबिराम नार्जारि बिथाङा राजकुमारा 12,000 गोबां खम जाना दं दतमायाव गहपुर
एसे नेटा स्ल' जादों आरोना नै खाराखै बावखुंग्रि बियाबाव जोंहा नेटा बेक्स थांबाय नै क'क्राझारनिखौ नायखादों जोङो सोलिम महिलारि बिथाङा दावखोना दंगासिनो नै सोलिम महिलारिया उदालगुरि 9,000 पिसे जाना दं पिसे खम जाना दं दिपेन बर'आ बिथाङा 22,000 रहिन दैमारिया 33 गोबां खम जाना दं गोबां खम दिपेन बर' रिहन दैमारिया आवगायना दंगासिनो दङ उदालगुरि बियाबाव उदालगुरियावहाय बिथां रिहन दैमारिया आवगायना दं परपतजरा परपतजरायावहाय माथो कंग्रेसआ हाइस जाना दं UPPL 2 BPF 12,000 परपतजरायाव कंग्रेस आवगायना दं मानास BPF मानासआव BPF
55